हाय लोगोफोर गुड इभिनिं गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' दायो नै जोंहा थालिर बिफांखौ गायखांबाय रेडि ओमफ्राय हासबेन्डआबो दुगैखां लोबखां माने गनखौहाय दोनानै होखाबाय आरोना लोगोफोर दाहाय माने बाथि सावनो थाखाय रेडि खालामग्रोजोबखाबाय। स' ओमफ्रायो थालिर बिफाङा माने ट्रेक्टरजों लाबोदों नालाय बेनिफ्राय बायदों आरोना बांसिनानो। स' लोगोफोर नायलांबाय थादो होमबा भिडिअखौहाय। ओमफ्राय नैबे गोजौआव होनसै आरो माखासेखौ नैबे गोजौआव दोनानै लाग्रोसै होनबा लोगोफोर। मानसिफ्राबो नै लामा फोसाबगासिनो दङ, बयबो गायजोब्बाय आरोना न'नो ओरैजायबो गायजोब्बाय। A few moments later. 1 hour later. नै लोगोफोर कालि फुजानि डेक'रेसन खालामनायफ्रा बरिया नुखादों। जा मोजां साजायखादों लोगोफोर, खाथियावनो स्टाइल बाजार। लाइटिं साजायजोबनाय आरोना दिवालीनि गसाइगाव टाउन मार्केट आरो बे जोंनि गसाइगावनि मार्केट मेन मार्केट। लोगोफोर होनबा बेदर लायग्रोसै बेदर बोरमा बेदर लानो फैजा बोरमा बेदर ना बे ना माथो बेवाइसोलाय दखानदारखौ सिनायनाय बमा लादों नै लोगोफोर बमा আমার চকলেট বোমা এটা ओजों फिथाइ सामथाइ एबारफ्रावनो फानलाजोबदों लाबाय जाबाय जाबाय नै लोगोफोर जाबाय दाखालि आं सिन्दुर ब्ला थुनाय नुदों आङो। सावसै जोंहाबो नै सावसै दिवाली काका चलो चलो सबाई जलायलो आमराव जलाबो चल चल नै सादिनि देग्लाय सावा नामा ए सावनो मोना आच्छा आच्छा नै जोंना खोमसि गोजा जाबाय आरोना लोगो सावसै जोंहाबो। जों रेक्सखौ थाला मारनानै गालांदों आरोना न' सिङाव बमा गावदोंना फुरा गियो ओमफ्राय दावराव जागासिनो नै बोलो बोलो नों हासुखायाखै दा न' सिङाव आयो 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 फैदो। नै जोंना दासो मावगासिनो बयनाबो बहायजोब्बाय। जोंना बाजार थांनानै एसे लेट जाबाय, एसे फाख फाख जाबाय बे ओरै मोनथाम दे मोनसे दासो मावगासिनो। बोरै सासेया नै बयनाबो सावजोब्बाय मालाय ओरैनाबो सावजोब्बाय। दाना आंबो एसे हेल्प खालामना होफानोसै। ओरै बाथिखौ बहायलांनोसै आंहा ओरै जायगाया हाखौ होबाय थानोसै। सोंलाय रेक्सखौ होनांगासै बाथिखौ सावगरनानैबो होनो हायोमोन खिन्थु बहायनानै होबा साबसिन जायो। होमबा आरामनो मोनसे सावलांनानै गोमोरला। दे लोगोफोर दा लागायखांजोबबा बाथिखौ बहायखांजोबबा देखायफिननोसै। बिदि जागोन। रेक्सआ गिनानै दोनै न' सिङावसो रेक्सआ फैदा लोगोफोर माने बोराया बाथि होनो नागिरबाय आरोना गोजा थिख्रि देग्लाय बोसोराव बोरायखौ सावहोसै आं बोसोरै सावबाय थायो आरोना लोगोफोर बेखायनो देग्लाय बोरायखौ सावहोबाय आं रेडि जोबखा बाजार थांना फैबायना लोगोफोर बेखायनो लेट जाबाय। ओमफ्राय न'आवबो मानसि गैया नालाय जों सानैल' नालाय उपाय गैया आरोना लोगोफोर। मानो होयो मोनथाम थैयो बैयाव बाथि दंबावोथ' आरोबाव बाथि दंबावो आरोबाव मेरला
Aste. Cô hạt hình chơi hindi ra le. Sao mas men ni ya kya? नहीं है मेरे को उधर खींचो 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 समझ में नहीं आया क्या? आया मेरे को क्या आया बोलो? सब कुछ आया मेरे को क्या सब कुछ आया? जल्दी से बोलो. बोल दिया ना मैंने आया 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 बोल Tuh ayah saksi berada ya, bom kau ni. Aku apa berada ya? Bahasin berada ni nanti sebenarnya. Cupin aja. Yes, yes, yes. Sampai dah. Ini jangan ada nazar nak lagi ni ya bala. Gorekinal. Oh, ikut bala na. Goraninal kuna. Hah? Apa ini? Yang nazar nak lagi kisika ni. Ang mana high to try ada nak lagi for men reason na bintai nang lokaya kini. Ini kena husband kalau kena apa? Mancai kena high to jana kan lagi pernah? Nabi? Masalah? Nah. Action cuma mana? So Lwgwpwr mana bati ko tu kang sebear na jangan husband cakap. Husband guna sawo sebear nggak angin, sila sawo ya ada kowe yang nggak sawo ni. Ibarat engkau mungkin song se. Full complete cabai. Nah, angin cingkau nang ang kayang, umaya. Tak kau kang kacau. Ilai. Ni jangan nak izin ubay. Simple na je, ber ma beker na kali bati lo sawo dong Lwgwpwr. Angkam gue song iste? Hwnai be hwbai. Lwgwpwr बेसेरा जोंना रेक्सा गिनायानो जाला आं खानासो दोनबाय आरोना खारजानो गिनानै आइ लोक्षि लेक्सुआनो गिदों दहायबो बाजाराव थांनायाव खानासो गालांदों Lwgwpwr माबा न' सिङावसो थाला मारनानै दोनदों आङो गिनानै है Lwgwpwr बोरमा बेदर संदों आरोना 2,000 years later.